रवीन्द्र नार्जारिनि लिरनाय हांमा बर' सावथुन सनि बर'नि स्ट'रीखौ दिनै धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनि सिमेन्सापुरि सिङाव थानाय सनापुर गामिनि ब्रह्म मन्दिराव बेखेवो। दिनै हांमा सावथुनखौ सनापुर गामिनि ब्रह्म धोरोम राव जयग'नि गेजेरजों बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो BKWAC नि CM मिहिनेश्वर बसुमतारी। लोगोसेयैनो हाबाफारियावनो बाहागो लाबावो सोलोंथाइ EM मुस्रि अनिल बसुमतारी, हारिमु बिफाननि EM मुस्रि प्रणब बर', खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM मुस्रि मलेन्द्र नार्जारि, एक्स NDFB नि आफादगिरि मुस्रि धर्मेश्वर बसुमतारी। बिथांमोना बे सावथुन हिर' एबा एक्टराव नुनो मोनगोन सिमां सैनारि, एक्ट्रेसआव नुनो मोनगोन प्रियंका लाहारी आरो माइदांस्रि बर' आरो बर' सावथुन मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय मेन्देला ब्रह्मखौ देवानियाव नुनो मोनगोन। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। सनापुर गामि बे ब्रह्म मन्दिराव दिनै हांमा सावथुन जि दिनैहाय जागायजेननायनि हाबाफारि बावहाय गुवाहाटीनिफ्राय फैनानै हांमा प्रडाक्शननिफ्राय जि हाबाफारिखौ मावनो लाफैदों जों खोब गोजोननाय मोनदों आरो बेखेवगिरि हिसाबै दिनै बेखेवनो मोननानैबो आं खोब गोजोननाय मोनदों। बाथ्राया बेनो बर'नि सावथुन मुलुगावहाय बर'फ्रा दिनैहाय जि लामाजों बा जि सोरजिफोरखौ लानानै सावथुन दिहुनबोबाय थादों बे जोंनि थाखाय थोजासे जायाखै आरो जोङो गुबुन जौगानाय हारिफोरनि बायदि जोङो दिहुननो हानाय बे सिम जों सहैनो हाथ'वाखै। अब्लाबो नाजानायखौ जों लाखिलांबाय थानांगौ आरो जोंबो मोनसे सम फैगोन जाय समावहाय जोंनि सावथुनाबो गुबुन जौगानाय रावफोरनि बा हारिफोरनि सावथुनजों जोंबो समानै जायगा लाहैनो हानायनि खाबुखौ जोंबो लाहैनो हागोन। दा गोबां जोंनि गेजेरावहाय सावथुन जोङो दिहुनबोदोंब्लाबो बेयो दहायनो आं बुंबाय माने थोजासे जायाखै। जोङो बेखायनो नाजानाया थानांगोन जोंना आरो गोदान गोदान सोरजिखौ लानानै जोङो आवगायनांगोन। दा गासै सावथुननि जि मोनसे आखलफोर बेनि गेजेरजों फोरमायनो नाजादों जोंनि समाजनिनो गेना गोरोन्थिफोर आरो सोरनिबा जिउ जारिमिन थांनानै थानायाव जिउ लामायाव जेंना जेथो खैदां खैफोद सहायनांनाय बेफोर बे सावथुनाव थारैनो बेरखांगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। दा आंनि खावलायनाया बेनो जोङो सोदोबफोरखौ रोखा खालामनायाथ' बे थानांगौ आरो जोंनिनो माखासे मोजां मोजां जेराव सोदोब थाखायोबा बे सोदोबफोरखौ जों बाहायनांगौ आरो एंगारनो हाथारि जाहोनाव गुबुन रावनि गेजेरजों बाथ्राफोरखौ फोरमायनो गोनां जायोबा बा जोङो ओंथिखौ फोरमायनो गोनां जायोबा एंगारनो हायै जाहोनाव जों बाहायनांगौ। नाथाय नाङै गोनांथि नङै समावहाय जों जोंनिखौ रासिनै नोजोर होनानै बाहायनो नाजानांगौ। बे आंनि खावलायनाय थागोन। सावथुन दिहुनगिरियानो जा जायफ्रा सावथुन लिरो बिथांमोनखौ आंनि खावलायनाय बे थागोन आरो जायफोर जोंनि खौरांगिरिफोरखौबो आङो बुंबोबाय थादों अनजिमा साननायनि बाथ्राफ्राबो जोंना बिदिनो गुबुननिखौनो बांद्राय बाहायनायखौ नुबोबाय थायो। दैदेनगिरिफोरजोंबो हानायसेबां नाजायोबा मोजां। जोंनि दैदेनगिरिफोर माहारि आफादनि दैदेनगिरिफोर आं नुबोबाय आरोखि राजखान्थि दैदेनगिरिफोर बाहायनायखौ नुबोबाय थायो। दैदेनगिरिफोरजोंबो हानायसेबां नाजायोबा मोजां। जोंनि दैदेनगिरिफोर माहारि आफादनि दैदेनगिरिफोर आं नुबोबाय आरोखि राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो बर' थुनलाइ आफादावबो गोबां दैदेनगिरिफोरखौ हारसानि अनजिमा साननायखौ बांद्राय बुंनाय खोनानो मोनो। हारसा सोदोब बाहायनाया बांद्राय फैनो नागिरो। दा बेखौ एसे हमथा खालामनानै गावनिखौ बाहायोबा बे मोनसे मोजां जोंनि थाखाय बिदिन्थि जागोन होननानै आं सानो आरोखि। दा आंनि खावलायनाया बे थागोन आरो सावथुना जेब्ला मोनसे सम फोसावहैजागोन बे समावहाय जोंनि नायगिरिफ्रा थारैनो नायगोन आरो जेराव दिहुनगिरि बा जाय बिथांनि गेजेरजोंहाय दिनै हांमा सावथुना दिनैनिफ्राय जागायजेननानै मोनसे सम दिहुनहैजागोन बा फोसावहैजागोन। बे बिथां सनि बर' बियो गावनो सासे आफादनि गुवाहाटी जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारिखा। बिथांनि बे सावथुना मोनफ्रोमबो जोंनि BTCनि बाहेरा बा BTCआवबो बियो आजावजागोन होनना फोथायनाय दङ आरो ओंखायनो नायगोन रायजो राजाफ्रा नायनांगौ आं खावलायगोन। मानोना सावथुननिफ्राय गोबां बाथ्रा जों मोनथिनो मोननाय जायो। आखल दानायनि बाथ्रायानो जा बा सोरनिबा जिउ जारिमिनावहाय जि मोनसे हेंथाफोर फैयो बा जोंनि थांनानै थानायावहाय जों बोरै जुजिनांगौ बेफोर बाथ्राफ्राबो बेरखांगोन आरो मोजां माखासे
सोरजिलु जोंनि बे फिल्म बा सावथुननि गेजेरनिफ्राय जों मोननो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बड'लेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।